हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायखाना लाग्रा थाबाय फुटेटे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनाव मोजाङै दङ ओमफ्रायबा आंहाबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि मावनाय दांनाय जानाय लोंनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो ना लोगोफोर जाहाथे गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम माने सहैयो आरो ना लोगोफोर माने मोनहैयो नोंथांमोननि इउटुब माबायाव आरो ना ओमफ्राय थोदोमा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामबामसै आं माने बिराद आथुर बिथुर दिनै माने नगायाव थांनो ओंखारदो दे लोगोफोर मानो थांनो ओंखारदो नोंथांमोननि माने दसे उनाव माने देखायगासिनो दं दे आं लोगोफोर मानो आं आथुर बिथुर दिनै माने नगायाव थांनो नागिरदों थोदो होमबा लोगोफोर आंहा भिडिअखौनो लानो मोनासै गांबेसे लाखो बिराद मोजां नुदोंस' 40 खान बिराद समायथारदोहाय बेथो ख्राम ख्राम माथानि ख्राम ख्राम गामसा नै लोगोफोर बिजावजालि माखाया सोंलायबाय अ माथाथ' आरो 20 खान लादो 40 सर बुरजाथारसो होमबालाय 40 खान मानिनो लोगोफोर नै बेसेबा बुरजा इसान थोरनो बाराय फैदो र' सानैसो सावरि जानो फैदो इसान थोरनायनि मा होयो मैया थांनाय खावसे फाय मैया खावसे थोरनाय गांसे थोरना दोननाय एसे बुरजा जिखो सानसेयैनो थोरनो हाखायाना खाजं गैया सिमां लानावलाय ओइ दलद थादै ओमफ्राय इसान थोरनायाव नोंसोरो मानो एसे खस्थ' हे खुन्दुङावनो जबावदो नायनाय सासेयाथ' माबायदि मिनिदो येसुर दिनैसो बादाम बिखा मोनजानोसैहाय नै जाथाराखै माने जुलांजोबनोसै अखय जहाय ओइसा थांबा ओइसा थां इसान थोरनाया बादाम बिखा मोनजाग्रोलाय लांबाय नै इसान थोरनायनिफ्राय खामानियाबा जायाखै जानायासो सिगां आरोना जानायानो जानाय इसान थोरनायनि सावरियाव नै मोनजालायबाय आरोबाव मोनजालायबाय नै बिस्कुटजो बिस्कुट आरो पेकेटसे लाबावद' अय गोदैखौहाय गथ' गोरलै बायदि गोदैसो गोथाव मोनजायो आहा लाबो मालायफोरा गोदैखौ मोजां मोनजायानो आहा गोदैखौसो मोजां मोनो सेकेन्ड जुलि हेपि बार्थडे हेपि बार्थडे आदा मिथियाखैना नोंनि बार्थडेखौ रहना बार्थडेखौ मिथिया बार्थडेल' सारदे थफ्लाया फिसा जागोन ना जायाखै दासो गेजेर नांदो दासो 20 खानाव हाबबायना बेसेबा गोलाव दंबावोसो आरो ओमफ्राय नै आथुर माने मैयायो जावैसोआ माने लाव थाइसे हरनाय दंमोन दै लोगोफोर बेखौनो माने माबार हानानै लाफैबाय आङो ओमफ्राय नै लावजों ओमफ्राय मटर इनिफ्राय आलु मिरामिस आरोना दिनथ'ना मिरामिसखा लोगोफोर जेबोथ' दिनै जाखाया ओमफ्राय नैबो इजोंहाय आरो माने गोखा आरोना केरेला तिता काक्लेर आरोना लोगोफोर इनिफ्राय बेबो तिता काक्लेरा माने थाइनैल'मोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेबो थोआ आरोना लाव बिगुरखौबो दोन्दोंमोन ओमफ्राय लाव बिगुराबो थोस्लाबा ओमफ्राय लोगोसे आरो तिता काक्लेराबो थाइथामल' नालाय थोस्लाबा ओंखायनो आङो माने लाव बिगुरजों तिता काक्लेरजों होफानानै मटरजों नै बरिया माबा खालामसै आरोना फ्राय खालामसै मिक्सार जाबाय आरोना लोगोफोर लगाय गथाय नै ओमफ्राय फ्राय खालामनोसै इखो गोखाजों गोदैजों एकदम लागावसिगोन आरोना लोगोफोर मोनगोना मोनाखै नायनोसै र' लोगोफोर ओमफ्राय लावआ लकेल नालाय बिराद रेबे मोनलांगोन आरोना लोगोफोर नै ओमफ्राय आङो बांद्राय माने रोसिबो खालामासै ओमफ्राय बांद्राय माने गथाबो खालामासै नै ओमफ्राय आलुखौ आङो ओरैहाय माने नादबल' होगोन लोगोफोर ओइहाय बारस'लाय लांबायसो बिदि नादबल' होगोन आङो मोनथ'वाखैनो दायो गुरै जाथ'वाखै
ओमफ्राय दुन्दिया मुथासे फरा होना हरनोसै ओरैबायदि टेस्टि जासिगोन आरोना लोगोफोर निरामिसबाबो दुन्दिया होनो मोनबाथाय बिराद मोजां मोनो आरोना मोनबायबो नै लोगोफोर आंना लावजो आलुजो मटरजो ओमफ्राय दुन्दिया फरा होना हरबाय आरोना खायमास्रो जालायनायनो दुन्दियाथ' दाबायदियाव माने बिराद एभेलेबल नालाय लोगोफोर ओमफ्राय दुन्दियाखौ माने बिराद गोबां हरो आरो दुन्दिया माने न'निनो लोगोफोर लकेल दुन्दिया आरोना बाजारनि नङा ओंखायनो माने बिराद मोदोमफ्रु मोदोमखायो जि बरिया मोनखाबाय आरो नै लोगोफोर जाबायबो बार्थडे निसाननि बार्थडे आरोना जोंहानि बियायं फिसानि ओमफ्राय नै लोगोफोर फिसालाया माने बार्थडे खुंनो होनायखाय एसे फिसा खालामसै आरोना निसान नोंनि बार्थडेआबा नोंनि बार्थडे नोंनि बार्थडे नों केक हागोन बा दे आंनि बार्थडे लोगोफोर हाय लोगोफोर आंनि बार्थडे आं केक हागोन दिनै नै साजायखांबायानो दायो हायनो हो केकखौनो हानो एसे आथुर जाबाय नङाबा दा हागोन र' जाथ'वाखैना अमोननाया जाथ'वाखै दे र' अयाव हागोन दै रहानाबो हागोन दै रहाना हाया हायाबा हाया जि आथुर जाखायोना लोगोफोरनो केकखौनो हानो फिसालाया हमथारा ला बिमाया नङाबा दाब्ले खालामबाथाय अबाव मोनगोन नागिरनानै दांफ्रुजोब्बा र' थोरज' हम र' खेवदो दे थफिया मोनसेल' थफिया मासेल' नामा आंहा मिथिया नायनो रोहाय आरो हानैनो बबे ममालाय मम सावा मम गैलाया आयै गैलाहाय फागिया गासाखौनो लाबो मम सम गैलायानो रहायाबा हाथारनिसो नो आंहालाय थां लत'आ बैसा थां सिखा फैलाय लांबाय आया नै सिबा गिदिर रुवाफोरखौ लामनायमोन दे खुबदो हेपि बार्थडे टु इउ दे हादो दे आबा दे टु इउ हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे टु इउ दे आदानोसो दै आदानोसो नैहाय बार्थडे गालामा बयासो दंगोन आदानो गावासो आथुर जाया नै दादिनो दे खावलायाव फुनदो एसे खावलायाव फुनना एसे आयै ओरैनो इन्टारेस्टिंनिल' बानायनाय जाबाय आरो एख' माने जगाल पाति गैलाया मम समबो गैलाया दै आलारि बाथिसो नै बावगारबोजोबदो ओमफ्राय ओरैनो गथ'नि साननायखौल' ओरैनो एसे देखायनाय रखम जाहैबाय आरो सानबासो मोजां नुगौमोन ना लोगोफोर नै मोनायावसो बार्थडेखौ खुंनाय जाबाय आरो ओजोंहाय लोंगासिनो लोंग्राफोरा दे जासाबदो आरो नानिमोन
जाखांबाय गेरेमसा ए दे मानो जाया गोदै जाया न' ओइ जाना हर आब' जानांगौ गोदै जानो हाया नोंबो